2 नाम्बारि दंफां हमनाय आरो गारिफोरखौ हाग्रा बिफाना मा खालामो? हमखांनायनि उनाव लोगो लोगोनो हमजानाय गारि आरो दंफांफोरखौ रां लाना हगार हरफिनो नामा? बे समाव रायजो राजाफ्रा सन्देह खालामनायजों लोगोसे गोख्रों सोंथि खालामदों। थारैनो नंगौ, गोबां 2 नाम्बारि दंफां हमनाय, दंफां आरो गारिफोरखौ हाग्रा बिफाननि मावख'आव नुनो मोननाय जाया। हमजानाय दंफांजों लोगोसे गारिफोरखौ मा खालामो बेनि जेबो गुमुर गैया। थांनाय हरनि 11 बाजिसोआव रुनिकाटा हाग्रा बिफाना गोबां बेसेन गोसा रांनि गाम्बारि दंफांफोर हमो। लोगोसे मोन 14 साखानि गंसे मालगारिबो हमो। हरनि समाव AS25 EC 8794 अनजिमानि गंसे गेदेर मालगारिजों रुनिकाटा रेन्जनिनो सिङाव थानाय बान्दुगुरि गामिनिफ्राय दिखांनानै लाना फैनाय बेसेन गोसा दंफांफोरखौ रायजो राजानि हेफाजाबजों हमो। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो दिनैसिम रुनिकाटा रेन्ज हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा गोबां आयेननि बेरेखा दंफां आरो गारि हमबाय, नाथाय हमनानै दोनजानाय दंफां आरो गारिफोरखौ हाग्रा बिफाननि मावख'आव नुनो मोननाय जाया। बेखौ लानानै गोनो गोथो जादों ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरो बेनि सायाव थाबैनो खेंफोरथि होनो थाखाय रुनिकाटा रेन्ज हाग्रा बिफानखौ खावलायदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। मानो फैदों आसलते बफैनाय जाना मैया 11टा हरनि 11टा समाव नैबे 14 साखा ट्राकआ थारमाने मोनसे जायगायाव दोन्दोंमोन आरो ओमफ्राय बेटलाइनफोर मोनहैग्रोदोंमोन। ओमफ्राय माखासे जोङो दाख्लैनिफ्राय एसे एनै माखासे माबा होनानै मानसि माबाबाय थानाय पाइलटफ्रानो ज' माबालायनानै बाव बिसिम रेन्जारनो सोमजायहरनाय जादों आरो ओमफ्राय बेनि थाखाय जोङो प्रपार इनभेस्टिगेसनखौ नांगौ आरोखि। आसलते मा दं बे गारियाव? ओरैनोथ' लेगेल होन्दों बिसोर गाम्बारि, होमबाबो गाम्बारियाव जों बोरै बबेनिफ्राय मा फाथालेन ना मा जायखिजाया बेखौ प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ डिपार्टमेन्टेलि। डिभिजनेल फरेस्ट अफिस सोर मा कमिटि बानायनानै इनभेस्टिगेसन खालामो माने क्लियार होनांगौ आरोखि। आसलते बबेनिफ्राय फैदों होननानै नोंसोर मिथिनायाव एसेसो आइडिया दं नामा? मिथिनाय आइडिया माने रुनिकाटानि खोला बे बान्दोगुरि होननाय जायगायाव माबादों आरोखि बेखौ हमनाया। औ हमनाया मोननाया बे बान्दुगुरियाव हमदों। औ बेनिफ्राय बाव लाबोदों। औ बेनिफ्राय बाव लाबोनाय जादों। माने नोंसोर प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ बिनि सोमोन्दै आरो बबेनिफ्राय बबे जायगा मा बबेनिफ्राय बबेयाव मा मुरा बबेनि फाथालेन सोरनि हा बेखौ प्रपार इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय डिपार्टमेन्टखौ खावलायो आरोखि। नोंसोर डिपार्टमेन्टनि माजों रायज्लायदों ना अफिसारफोरजों? डिपार्टमेन्टेलिथ' जोङो माबा हिसाबै जों नियारेस्ट हिसाबै जोङो रेन्ज अफिसारनाव कल खालामदों। बिनिफ्राय माबाबाय आरोखि लायदों बियो थांदों सारा गावनि टिमफोरखौ लाना फैदों। बे आरो सानथिफुरनि स्टाफफोरबो दंमोन बेटालियन, ओमफ्राय गावजों लोगोसे गोदान ग्रिन हान्स मोनसे टिम दंफैयो बिसोरबो दंमोन आरो बिसोरखौ लानानै लायदों आरो।